जाथाया जेबो नङामोन जे आङो सासे कमिशनारखौ लोगो हमनो थांदों बिथाङा सिगाङाव MSDB दा PMJVK होननानै बुङो प्राइम मिनिस्टार जन बिकास कार्यक्रम थारमाने माइनरिटि फान्ड आरो बियो दा बिनि अफिसारखौ लोगो हमनो थांदोंमोन माखासे बे माइनरिटि फान्डनिनो इनफरमेसन लानो थाखाय जों जेला थाङो बिथांनि एसिस्टेन्ट बिथाङा आं खोन्थाहैनानै लादों जे आङो आंनि सिनायथिखौ होदों जे आं सिडलीनि आङो MLA आङो अफिसारखौ लोगो हमनो गिबि खेब बुंनायाव बिथांमोनहा खोमा सुवाखै सेकेन्ड टाइम आं बुंबावदों बिनि उनाव बिथांमोनहा रेसपन्स होनानै बुंबाय जे मोनसे स्लिप लिरनांगौ आं बुंबाय जे जोङो MLA हिसाबै बिदि स्लिप जोङो लालायनाङा नों खबरल' हैनानै अफिसारनो बिनि उनाव बे गाव सम नायनानै लेंहरगोन नाथाय बिथाङा बुंबाय जे नङा स्लिपखौ लिरथारनांगोन बियो मोनसे खान्थि दा आं बहा खान्थि जानो बेलाय बेथ' नोंनि बानायनायसो जानो हागौ जों बिदिथ' खालामा दा बिदि होननायाव ओमफ्राय आंनि एसिस्टेन्ट जाय दङ आंनि PA जाय दङ बिथाङा बुंहरदेरबाय जे बे नियमखौ नों हारसिं बानायबाथ' जाया जेराव जोङो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनोबो जों बिदि खालामलायना जास्ट इनफरमेसन होनानै दसे उनाव बिथां लेंहरो हाबो आरो रायलायो दा दिनै अफिसार बिथाङा प्रट'कलखौ नायोबा जे MLAफ्रा बा पाब्लिक रिलेसन्सफ्रा बिदि खालामनाङा दा बेयाव बे आंनि एसिस्टेन्टनि फारसे बिथाङा आंनि आखाइखौ गोजौ दैखांनानै आसि थुहरबाय दा बेयाव आङो बुंबाय जे आखाइखौ एसे नारखानाय बायदि जादों आरो जे फंबाय बिदि खालामनो नाङा बिदि नङा जिनिसा दा बिनि उनाव बेखौ नुनानै सासे एसिस्टेन्टआ फैनानै बुंफैबाय सार जे बिथाङा हयथ' बुजिस्लाबाखिसै आं खोन्थाहैनि लोगो लोगो बिथाङा थांनानै खोन्थाहैबाय आरो लेंहरबायबो सिङाव आरो बिदिनो रायलायनानै जोङो फैबाय सारखौ माने गाग्लोबदों होननानै दा बे गाग्लोबनाया ओरैबायदि जाबाय जे आधा घन्टा बा 45 मिनिटनि उनाव अफिसारा आंखौ फन खालामनानै बुंहरफिनबाय जे नोंथाङा दिसपुरावनो दङब्ला आरो जुदि जेबो बेस्थ' नङाब्ला आंनि मावख'सिम नोंथाङा फैफिननो हागोन नामा आं बुंबाय हागोन दे आं जेला थांनानै अफिसारनि रुमाव हाबो अफिसारा बुंबाय जे दहाय आं मिन्थियास्लाबा जासे नोंथांखौ माबा मिसबिहेभ खालामनाय जाबाय नामा दा बिनि थाखाय नोंथाङा गाज्रि मोननाङा बै जाय बिथाङा माने गावखौ गाग्लोबदों होनदों बियो एसे मानसिया माने हियारिं मोनसे प्रब्लेम दङ आरो बेबायदिनि खथायावनो बिथाङा साख्रि मोनदों आरो सानस्लाबनो हाया बे गोबां जिनिसखौ ओंखायनो बिनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो बेखौ माने जेबो साननाङा आं जेबो सानाखै दे ओमफ्राय आङो बे बिथांखौबो लेंहर होबाय ओमफ्राय गथ'खौबो जे लेंहरनाय होननानै आरो बेबायदिनो सावरायलायबाय दाना बे सिङाव हाबनाय लोगो लोगोनो माने निमाहा बिना लाग्रोदों जे दहायो माबा मोनसे आङो गोरोन्थि मावफ्लांबायबा आंखौ निमाहा हो दा अब्ला आं बुंबाय जे जेबो निमाहा बिलायनांगौनि थासारि नङा दे जिनिसा बुजिलायनायनिसो बाथ्रा जे आंबो जेबो साना नोंबो बेखौ लानानै जेबो सिन्था खालामबाय थानो नाङा दा बेबायदि बुंनाय जादों बाथ्राया बेखिनियानो बावनो जोब्बायबो रायलायलायनानै अफिसाराबो बे माने सासे बे मावख'खौ बुंबाय जे जाबायथ' थिगैनो आरो गुबुन जेबो खालामनो नांलिया बा दावराव दावसि माबा मोनसे लाइनसिम जों थांनो नांलिया बेयावनो जोबनांगौ दा उनाव मा जाबाय बे बिथाङाथ' अफिसारनो खोन्थाना लादों जाहैबाय आंखौ सोबादों जोबोरैनो गाज्रि रोखोमै बुदों आरिदों उनाव बिदिथ' जेबो नंखाथारा उनाव आं जेला फैबाय थायोबा लामायाव खोनाबाय जे ओरै खालामदों माबा खालामदों बे मिडियायाव बयबो नुजोब्बाय आरोखि दा खिन्थु जाथाया बिदि